सिमोन दख'रानि सिङाव थानाय बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफ्रा जथायै 12 साननि जा मोनसे बैसागुनि दामनाय मावबादा हाबाफारि बे हाबाफारिनि दिनै फोजोबनाय सान बे फोजोबनाय सानाव दान्दिसे फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों मानोना सिमोन दख'रानि सिङाव थानाय फारि सिमोन दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद सिमोन प्राइमारि बर' थुनलाइ आफाद सानजा सानजारि सानजारि खौसेथि बर' सुबुं आफाद सिमोन दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद सिमोन दख'रा प्राइमारि एक्सटेन्डेड जा मोनसे 12 साननि बैसागु मावबादा फोरोंदोंमोन बियो जोबोद गोजोनथावना जादों आरो बेयाव जोङो फोरोंगिरि हिसाबै क'क्राझार जिल्लानि हायेन बसुमतारी मानगोनां फोरोंगुरु सारा फोरोंफैदों दा बेयाव जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय माखासे हौवासा हिन्जावसा खाम सिफुं सेरजा 187 सा बाहागो लादोंमोन दा दिनै बे 12 साननि गेजेराव जा मोनसे जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय सोलोंसा फैदों बे जोबोद गोजोनथावना आरो उन समावबो जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव जाखांफुनाय लाइमोनफोरा सोलोंथाइजों लोगोसे बिदि हारिमुखौ सिङाव लांफाबाय थागोन बेखौ मिजिंथिदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों दख'राफोरा उनावहाय बिदिनो खौसे खामानि मावगोन बेखौ मिजिंथिदों आरो फैगौ गोदान बोसोर बैसागो बोथोरनि गासैनिसिमबो अननाय आरो खुलुमनाय जासिबाय आरो गोदान बोसोरखौ बयबो ज'यै मोजाङै बरायो बेखौ आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। सोलोंगिरिफोरा गोबां खमायलांनायखौ नुनो मोनदों बिनि सायाव मा फोरमायगोन? सोलोंसाफोरा गिबि समाव बाहागो लादोंमोन नाथाय माखासे एंगारनो हायैनि जाहोनाव माखासे सोलोंसाफोरा खमायनाय जानो हागौ जाहाथे बिसोरो उनावहाय बिदि जाया मानोना जिखिनि गावनि रोंनाय बे रोंगौथिखौ सोलोंनो गोनाङाव नोङो खस्थ' खालामनांगोन खस्थ' खालामबासो बिनि फिथाइखौ मोनगोन ओरैनो सा साज्राङै नाजायोबा बे मालाबाबो जाफुंसार जानाय नङा बेखायनो आंनि खावलायनाय जाहाथे उन समाव जोंनि सोलोंसाफोरा जाहाथे बेबायदि खालामा गिबिनिफ्राय जोबजासिम सोलोंथाइ लागोन बेखौ मिजिंथियो। फरायसा लाइमोनफोरा मा बेबायदि हाबाफारिखौ मोजाङै सोलोंनो हायोब्ला उन समाव मा मुलाम्फा जागोन बायदि? जोंनि लाइमोनफोरा बे माखासे जोंनि हारिमुनि आयदाफोरखौ सोलोंना लानो हायोबा जोंनि बर' हारिनि थांना थानायाव बर' हारिखौ बुहुमाव गोसारहोनायाव जोंनि मोनसे सिनायथि मोनसे हारि थांना थानोबा ओरैनो राव थुनलाइ हारिमु थानांगौ बेखौ इयुन जोलैया जाहाथे आवगायलांबाय थागोन आरो जोंनि बर' हारिया बुहुमाव सिनायथि मोनगोन बेखौ मिजिंथियो। दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खौरां नायगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। बे समाव फैगौ रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ गासैनिसिमबो बावहरग्रोबाय। दिनै बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै जोंनि बर'नि दोरोङारि दामजु खाम सिफुं सेरजा 12 साननि बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादा बे मावबादायाव फैयै फैयै दिनै जोबथि हाबाफारि बे हाबाफारियाव दिनै जानानै थांबाय। बे समाव जोङो जोबथि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मानगोनां लकेन बसुमतारी बिथां लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादों जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां भारती हाज'वारी बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जों हांख्रायनानै लाबोजानाय 12 साननि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादानि दामजु फोरोंगिरि मानगोनां मुस्रि हायेन बसुमतारी बिथां बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमोन दख'रा बेन्दोङाव थानाय गासै बर'नि माहारियारि आफादफोरनि जथायै बानजायनायाव दिनै फोरोंथाइ मावबादा बे मावबादायाव बाहागो लानो हानाय जोंनि सिमोन दख'रानि बेन्दोङाव थानाय गासै जोंनि बर' गामिफोरनि माखासे बाहागो लागिरि सोलोंगिरि बिथांमोन बे समाव जों बेखौनो बुंनो सानदों दिनै 1 अक्ट'निफ्राय जागायनानै 12 एप्रिलसिम जाय फरायसा सोलोंसा बिथांमोना दिनै बाहागो लानानै नैबे जोंनि जानाखि दामजु खाम सिफुं सेरजा बेखौ सोलोंनानै दिनै फैयै जोबथिसिम सोलोंनो हाबाय बिथांमोना फैबाय थानाय समावहाय जाहाथे दिनै फोरोंथाइ होनाय समावल' बेखौ
दामनानै थाया फोरोंथाइ होनायनि उनावबो बिथांमोना गावनि दामनायखौ जाहाथे गोजोर खालामनो हायो गोरों मोनसे गावखौ जिउ खुंनो थाखाय हायो बेनि थाखाय बिथांमोना गाव गावनि न'आव थानानैब्लाबो जाथुनाखि सोलोंफैबाय बै सोलोंनायखौ प्रेक्टिस हिसाबै बिथांमोना सानफ्रोमबो सोलोंबाय थानांगोन दामनो सोलोंनांगोन बेखौ जोङो दख'रा आफादनि जानानै खावलायनाय थाबाय लोगोसे जोंनि दख'रा आफाद आरो बर'नि माहारियारि आफादफोरनि जा जोंनि थांखि आरो नोजोर बे थांखियारि नोजोरा जे दिनै फेलें जानानै थाङा जाय बिथांखौ लाबोनानै जों दिनै फोरोंथाइ होफैबाय बै फोरोंथाइनि होलांनाय माखासे समफोरा ओरैनो थाङा फैबाय थानाय समाव जोंनि सोलोंसा बिथांमोना बे फोरोंनायखौ गोसोआव लानानै जाय थांखि आरो नोजोरजों हमजोबनानै इयुन जोलैनि थाखाय इयुननि थाखाय जोंनि बर' माहारिनि थाखाय हारिमुखौ फोथांना लाखिनो हायो बेखौ जों दख'रा आफादनि जानानै खावलायनाय थाबाय। दिनै आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों नैबे सिमोनसाफुरि हालामाव आं गिबि खेब खाम सिफुं सेरजा बेनि फोरोंगिरि हिसाबै फोरोंगिरि महरै आं फोरोंनो फैदों आरो आं बेखौनो बुंनांगोन दि जे नैबेहाय माखासे हारिमु लेभेलाव जोबोद खाथि सोमोन्दो थानाय माखासे सुबुंफोर दं आरो बाहाय आं मिथिनाय बायदिब्ला गोदोनिफ्रायनो बे सिमोनसाफुरि एरियायाव हारिमुजों जोबोद सोमोन्दो लानानै बेफोरबायदि मावबादा हाबाफारिखौ लाबोबाय थादों आरो बिथांमोना जे आंखौ बाहाय फोरोंगिरि हिसाबै लिंहरदों आं जोबोद गोजोननाय मोनदों बेखौनो फोरोंनो मोननानै आरो आंनि जा रोंगौथि आं जा एसे रोंदों बेखौनो बे एरियायाव फोरोंनो मोननानै आरो आंनि रोंगौथिखौ गालांनो बा इयुन जेनेरेसननो फोरोंनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों।